Pardon deras. Này. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअ'आव ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जागोन जोंना बिदिनो एसे रिएक्सन भिडिअ'बो जागोन आरोना ओमफ्राय दुगैहैनायबो जागोन माने दा बिराद सान्दुं गोसाना रुमनिफ्राय जों ओंखारबोबाय ओरै फंबायफोरबो दं नै माखासे ओमफ्राय जों दुगैनो थांनो नागिरदों आरोना बिसमुरियाव मोनसे दा नोंथांमोना नुगोन जों बबे जायगायाव थांनो नागिरदों आं दानो खिथाथ'ला ओमफ्राय जोंना रिएक्सन भिडिअ'बो जागोन आरोना माने बे डिउक 390आ बेवहाय जोङो स्ट'क एक्जस्टखौ बख'दों आरोना बेखौ बिनि साउन्डखौबो खोनानो मोनगोन नोंसोरो दिनै नै बरिया बख'नानै लादों ब्रा आलदा गयो आरोना साउन्डआ बिराद गथा गथा गयो सुपार बाइक बायदि खोनानो नागिरो आरोना मजा मोनदों आं सालायनानै ओमफ्राय दा नोंथांमोनाबो खोनानो मोनगोन आरोना दा नै जों माखासे फंबाय बे CITIआव फरायग्राफोर दं आरोना सानै फंबायफोर बिसोरखौ नेगासिनो दङ ओमफ्राय जों बिसोर सफैबाथाय जों डाइरेक्ट थांसै आरोना बिराद गरम गाइस माथो खालामनो रुमावबो थाबाय थानो हाया बेनिखायनो जों फुरा दै फारसे थांनो लुबैनाया जाला आरोना ओंखायनो दसे इमारजेन्सि दुगैनोसै होननानै जों ज' डिसकासन खालामनानै ओंखारबोबाय आरोना दा आंबो बेयावनो भिडिअ लाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस जों दा थांनोसै साउन्डखौ चेक खालाम गाइस नै साउन्डखौ बिराद गोमो ओमफ्राय बेहाय मानसिफोर दंना बेनिखायनो बारा साजोबासै जों दा बेयाव सानानै देखायगोन आरोना दै सेराव दा नै बयबो सफैजोब्बाय जों ओरै दिफु नायबोजोब्बाय पेट्रलानो गैया मा जादोंथाय टाउनावबो दा ब्लेकआवनो सोनो नागिरबाय जोङो सहैनाय नंलालै 15 लाबोलाय दे सोरबाय होमबालाय 15 लाबोलाय माबायदि ब्र' गाखोफानानै मोजां मोनदों ब्र' साउन्डआ आलदा ना आलदा गाखोग्राया बांसिन खोनायो होनदों आरोना साउन्डखौ माने बे गाखोग्रानाव ओरै नांफैनाय जायोना डाइरेक्ट ओमफ्राय आंथ' ओरै सालायनाय जाबाय ओरै उनथिं गबोयोना साउन्डआ बेनाव बांसिन खोनायो आरोना बरियाना जायखिया ओरै प्लास हमबाथ' गथा गथा गजोबो आरोना थौ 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 बिदि सौनाय बायदि साउन्ड जायो ट्रेन गाबबाय ट्रेन माने बे हिमालयानना सौहैलामोन बै बिसमुरि सौहैनाय ओंखायनो ब्लेकआव सौहैबाय आरोना ओमफ्राय जों विलि होनो नागिरदों गाइसफ्राव सासे जोंना ब्र विलि रोङोनो बरिया माने एयार प्रेसारा एसे अभार जादों आरोना ओंखायनो
एसे आयौ डिसप्ले गरम आयौ डिसप्लेआ गरम जायोना लावसिनांगौमोन साबिजों मोनासौआ ओरैनिफ्राय खालामफैदो ब्र साबिजों जायादां आसिजों जागोनदां बे ओरैजों हागोन मोजां खालामनांगोनलाय आसुर गोलाव नांगोन दे हो होबाय था दासो बावगोन एसे मिलायनाय बायदि जानांगौ आरो ना होमबासो माने ग्रिपआ टायारनि ग्रिपआहाय मोजां जायो आरो ना माने बेट जानांगौ बुस्थुआ विली जोंना नैबे ब्र'आ होगोन चेक आउट गाइस नोंथांमोना नुनो मोनगोन सामखौ बख'बाय आरो ना ओमफ्राय एबार सिखोनसै ब्र'आ बरिया अपि ब्र' अपि जाबाय गाइस जों दा डिस्टेन्ससिम लांफिनसै आरो ना आं सिदा जाते हैं रिवर के पास मैं भी अभी प्रैक्टिस कर रहा हूँ गाइस मैं भी एक दिन जरूर करेगा विली लेकिन मेरा अभी भी नहीं हो रहा है प्रैक्टिस में परफेक्ट ना देखो गाइस चलो lo de una brona de una tú me llamas vas a la de me está una nueva brona y eso sí pero está una nueva brona te ve खाली रोज खालामनो आरो ना गाइस नोंथांमोनाबो एसे प्रेक्टिस खालामनाय मानायबा बिदि होनोबा एसे खालि रोदाव हो आरो ना ओमफ्राय लोगोसे रायजो प्रेक्टिस खालामनानै खालामबानो जाबाय जों दा बिसमुरि ओरै लामाया गाज्रि ना ओंखायनो जों बिजों थाङा आरोना ओंखायनो बै सेलेखागुरि होननाय गामिजों अफरोडिं इन्जिनियारिं that's so good दै दंना गैया दै बेयाव दुगैनोसै बै एसेयावनो दुगैनोसै ना सरलपारा थांसै थावासो दै नागिरनांबाय आरो ना गाइस दैयानो गैया जाहैदों सान्दुं गोसाना अखाबो गैया बिदि दै गैयाबा सरलपारा थांनांसिगोन आरो ना गैया दा सरलपारा थांसै औ दैयानो गैया नै दा साम'खायाव जों आराम दुगैनो फैलायलायदोंमोन आरो ना जों खबरबो लायासै ना दैया बेयाव एसे दंनाया दङ खिन्थु जोंनि थाखाय इनाफ नङा आरो ना बेयो जों बुरजाथारनानै सिङाव बेसेबां लायो फाग्ला सरलपारायाव ओरैबायदि दाम जाबाय ना मारै माबायदि मोनगो ब्र फैनानै दै नागिरदो जायखिया दालांफोरनि लावचाव थांसै लावचाव दुगैसै लावचाव थ' लावचियानो बेस्ट ओरै गोजानबो ना आरो लावचियाव लकेसन चेन्ज गाइस लावचियाव थांसै जों लावचियाव रिटार्न उफाय गैया गाइस माथो खालामनो बिराद
नै दा लावथियावसो थांनांसिगोन आरो ना ओमफ्राय गैया दुगैनो होननानै फैनाय गामसा थामसा लाबोजोबखानाय आरो ना माथो खालामनो गामसाबो दङ दा दुगैनो मोनालासे ओरैनो गोलोमदै थांफिनबा गोसोआ गोजोननाय नङाना दासान्दि अखायानो गैया गाइस मा जादोंथाय बे बोसोराव दाहालागै दामाखालि बोसोरावथ' दाहालागै अखा हायोमोन नाथाय बे बोसोराव मा जादोंथाय अखायानो गैया गरमासो आजां गाजां दैयानो गैया नै बिराद फिसा जायगाया आरो गुबुंलेसो बिदियाव बोरै दुगैनो जों जायगाया मैला गुबुंलेले बिदियाव बोरै दुगैनो उफाय गैला जों लावथियावनो थांनांसिगोन जिग्लै मोनफैफिनबाय नै जों सरलपारायाव थांनो हायोमोन आरोखि ना खिन्थु जों एथ' गोजान मानो थांबावनो आरो लामायाबो गाज्रि ना ओंखायनो जों लावथिखौ लाबाय आरो ना ओमफ्राय बेयावथ' दै गैया नालाय A few moments later. लावथिखौ बावनानै दंमोन जोङो ओमफ्राय जेब्ला बेयाव थाङो साम'खायाव दै गैया नुयो होमबासो जों नैबेखौ गोसोखांना रोंबाय आरो नालाय बेहायनो दैया बे दुगैनो जोङो बेयाव दुगैफैबाय थांखाबाय आरो ना आं ओमफ्राय बेयावनो आंनि सासे लोगो मोनबाय दंना बिसिनाव फैनानै दुगैफैबाय थाखायो आरो ना दा दैया नायनो हागोन नै गाइस गोथां दुगैयो आरो ना जों बेहायनो आरामनो बिराद गुसु जाबाय गासिबो दुगैनाय दा गोथौद्राय फाग्ला बे आं हानाय नङा साइडआव दुगैनो हायो ब्र' लाना मारबोसै जों दा सफैजोब्बाय नै बिसिबांबा गोलोमदै गजोब्बाय नै हेलमेटखौनो गाननो हालामोन बावना थादोंमोन नै माबाखौनो लावथिखौनो ओमफ्राय जों लावथिखौ बावनानै ओरै साम'खायावसो थांदोंमोन ना बेयाव दुगैसै नै बेयाव मानसिफोर दुगैगासिनो दं दुगैया सेंग्राफोर दुगैया दैखांबाय बाज्रुमसा हेलमेट गाननानै खोनाबाय बाज्रुमनांगौ ना मानांगौ हेलमेट गाननानै हो बाज्रुमनांगौ दुगैसै र' आंबो होनोसै दे बाज्रुमलाय बाबु दे लेवरा हनै होबाय सासे लागाय हो लागाय मोजा सिल गाइस बरिया बोरै बोलाङो मिथिखायो आंखौ थिखांखाबाय बरिया बारजुमदोरा बारजुम दैया गोथांजोब नै लावथियाव बरिया बारजुमबा ओरै लानां बरिया दहायनिफ्राय दुगैगासिनो नामा ब्र' आं आजावदों फैदो जेबो नङा नैबाय थार नङा थुब्लिसैलै मा दगासिनो जों फैनानै लावथियाव दसे दुगैफैबाय आरो ना ओमफ्राय दसे दुगैखांनानै जों दा रुम फारसे थांफिनसै बिराद दैखौनो दिनै नागिर लावथिखौ बावनानै थादोंमोन आरो ना जों साम'खायावसो थांदोंमोन बिसमुरियाव ओमफ्राय नै दा लावथियाव फैनानै एसे इन्जय खालामफैबाय आरो ना बेहाय दैया एसे गोथौ आरो ना ओमफ्राय माखासे लोगोफ्रा नै दुगैनो हायासै फंबायमोनहा ओमफ्राय जोंहाथ' दुगैबाय जोंहाथ' गामिनिखा नालाय दुगैग्रा मानसि होबाय नै
ब्रमोनानो दुगैजोबो नै ना नङा बिसोर सामफ्रामबो दुगैबाय थाखायो दा गैला नै बिसोर लकेलनि बे जायगानिनो आरोना लावथिनि फंबायफोर गथ'फोर नै दंजोबो बेलासिबाथाय बिसोरना दुगैनाया बावल'खा आरोना बारसोमनाय दिस दा गल्डेन चाइल्डहुड पिरियड गाइस उन्दै समाव बेफोरबायदिखौ इन्जय खालामनांगौ आरोना दैया बेना मोजां आरोना गोग्गोनो माने गोथांथार कालारा नै लकेलनि सानस्रि सोमग्रा आरोना ब्रा बिसोर माने गोथौ बिसोरखौ ओरैबायदि गोथौ थोरोबो आरोना होमबाबो बिसोर गिजा बिसोर दुगैबाय थाग्राना रिस नांगोलाय बेसेबांबा गोथौ आरोना दैया आंखौनो थोरोबजोबो बारदो ब्र दसे बारसोमावसै आरोना आंबो दा दसे भिडिअबो खालामबाय दसे दुगैखांबाय ओमफ्राय दसे उनाव थांफिनसै बारा गोबाव दुगैजायाना मोनायाव बांसिन गरम जायो सानाव बिराद दुगैबाथाय आरो मेगन गोजा जायो बिराद मानसि जायो आरोना लावथियावबो दा बायदियाव गोलोम बोथोर नालाय आरो बेयावबो दैबो दङ दुगैनोबो मोनो आरो बिफांफ्राबो दङना बिराद मानसि जायो दा बायदियाव लावथियाव ओरै टाउनावथ' थानो हाया रुम सिङाव आरो दिनै सानसे कारेन्टबो गैयामोन ना हालाय हाफाय जाखादोंमोन ओमफ्राय जों दा फैनानैसो एसे गोसोखौ सान्थि मोनबाय आरोना